दिनै 21 जुन थामहिनबा मुलुगनां योगा बा जगा दिन बे दिनाव जोङो चिरां जिल्ला एबसु हिसाबै फुंबिलियाव 6 बाजिनिफ्राय 8 बाजि रिंगासिम जोङो योगा खालामबाय। बेनि उनाव जोङो मोनसे गोथार थांखि लानानै दिनै नैबे जोंनि जि चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोहोलाव सोमलाव बसुमतारी जि सिभिल हस्पिटाल बे हस्पिटालाव जोङो दिनै बिफां गायनायनि जि मोनसे हाबाफारि बेखौ जों दिनै बे समाव खालामबाय। जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो नुनो मोन्दों बे सिभिल हस्पिटालाव नांगौबायदि जिखिनि बिफांफोर जेरै अक्सिजेन होनो हाग्रा बा आबहावाखौ मोजां खालामग्रा निम बिफांफोर बेयो जोबोद खममोन। बेखायनो जोङो दिनै मोनसे जाहाथे जोंनि जिखिनि नैबेयाव बेमार फैयो माबा फैयो जाहाथे मोजां मोनसे परिबेस बिफां लाइफांनि जि मोनसे अक्सिजेन जेरैबायदि नांगौ जाहाथे बेखौ मोननो हायो। जों बे नोजोरजों जोङो दिनै नैबे जिएसबिजि हस्पिटालनि जि केम्पास बेखौ सोमखोर खालामनायजों लोगोसे अक्सिजेनखौ बारायनो थाखाय जोङो दिनै चिरां जिल्ला एबसुनिजों लोगोसे चिरां जिल्ला एबसुनि मोनस्नि दख'रानि गासैबो आफादगिरि आरो बिथांमोननि गासैबो जोंनि मावथि बिथांमोना दिनै खौसेयैनो जोंनि जि सिभिल हस्पिटाल बेयाव फैनानै दिनै बिफां गायफैबाय। लोगोसे नैबे सिभिल हस्पिटालनिनो जि मोनसे एक्सटेन्डेड क्वार्टार केम्पास खालामदों बिथांमोना बेयावबो दिनै जोङो थांनानै जिहेतु न'ल' दङ बेयावहाय बिफां फांसेबो गैथ'वा दाबो। बेखायनो जोङो चिरां जिल्ला एबसुआ बेयावबो जोङो बिफां गायहैगोन जाहाथे बेयावबो सोमखोरा फैयो आरो जोंनि गासैबो जोंनि ओनसोलाव नैबे जि मोनसे सोमखोर मिथिंगा जिखिनि मोनसे क्लाइमेट चेन्जखौ जोङो जुजिनो थाखाय नैबेखिनिखौ जोङो दिनै मावदों। जोङो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जोङो नैबे जोंनि बिटिआर ओनसोलाव 2 लाख मिनिमाम खालामनानै जोङो 2 लाखनि गोजौआवहाय बिफां गायनायनि टारगेट लादों। बेखायनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोङो गासैबो माखासे ओनसोलफ्राव दिनै ग्रिन बड'लेण्ड मिसननि जोहै जोङो गोबां बिफांफोर दिनै गायबाय। चिरां जिल्लायावबो बुंनो थाङोब्ला जोङो दासिमाव जोङो 20,000सो बिफांखौ अलरेडि गायबाय। दिनै जोङो नैबे जिखिनि हस्पिटालाव गोनांथि जानाय जों बेखौ दिनै गायदों। आरोबाव जोङो खावलायगोन गासैबो रायजो राजाया बिफां गायनायखौ खम खालामनाङा। नोंथांमोननि गामि नोंथांमोननि ओनसोलखौ जिखिनि हा दिनै खालि दङ बे गासैबो ओनसोलफ्राव जोङो बिफां गायनानै सोमखोर खालामनांगोन आरो फिथाइ थायग्रा जिखिनि फिथाइफोर जोङो बेखौबो मेसिभलि जोंनि जाहाथे इयुन जोलैफ्रा जोंनि फरायसाफ्रा जोंनि गथ'फ्रा जाहाथे जानो हायो बे बिथिंखौबो नोजोर होनानै जोङो बिफां गायनायखौ जों लांबाय थागोन। गोजोन्थों।